बिराद मोजाङैनो जागासिनो दङ इसोराबो जोंखौ अनबाय अखा हाहां जानाय अखा हायाखिसै इसोरनि बोर मोननाय बायदि जाबाय हाबाफारिफ्रा एखे धरन नङा एसे गोदान गोदान जादों ओरैनो दा स्पिकार सारा नैबे गोदान फाउन्डेसन खालामनाय गोजोर बिथाङा मोनसे प्रेरना होदों मा थुलुंगादों बेबादि गोजोर माबाखौ खाम्फाफोरखौ जों जेरावबो खालामनांसिगौ अब्ला जोंहा बयहाबो गोसोआव मोनसे दाद माने गोमथा बे साननाया फैगोन दा जोंहाथ' जेरैबायदि जानांगौ बे प्रग्राम बादि जागासिनो दङ आरो जेरावबो मोजां गोदान बाथ्राया जाहैबाय मा जोंनि नैबे 64थि माबायाव जथुम्मायाव गोजान गोजान जायगानिफ्राय गुबुन हादोरफोरनिफ्रायबो बांलादेशनिफ्रायबो डेलिगेट फैबाय नेपालनिफ्रायबो फैदों आरो वेस्ट बेंगलनिफ्राय फैबाय दा बिथांमोनजोंबो इन्टारेक्सन जाजोब्बाय जागासिनो दङ दा बे हिसाबै जोङो दावगानाय बायदिखौ मोनगासिनो दं आरो बांसिनै जोङो यां जेनेरेसन जों उन जोलैखौ माबोरै दैदेनलांनांगौ बे हाबाफारिखौ जों खोन्थालांखानांगौ आरो माने जोङो डेलिगेट सेसनाव मा मा आयदाखौ लानानै सावरायनाय जादों नोंथां डेलिगेट सेसनावथ' जोंहा जोंनि आफादनि जा हाबाफारिफोर बेफोर बावजोब्बाय बेथ' अर्गानाइजेसनेल बांसिन आरो दिनै दंबायो मा जोंहा डेलिगेटफ्रा मा समयसा दिन्थियो बे दाबो जोबाखै ओंखायनो जोङो जेबो रेजुलेसन दाखिनानै हाथ'वा दिनै मोनसे अन्थाइनि दानख'नाय गोजोर बर' थुनलाइ आफादनि खाम्फाखौ बेखेवबाय सार मा बुंनो सार बेनि सायाव बेखौ जोंखौ थुलुंगागोन जोंनाथ' खामानिफ्रा गासिबो माने टेम्परारि बादिजोब बे टेम्परारि भाबा जोंना जोबो बेबायदि गोजोर जिनिसखौ लाबोबाय बयबो जोंनो खालामो ब्रिटिशफ्रा मोनसे खोथा होनोमोन आं जेरावखि थाङा आं बाहाय अरायबो थानो फैदों होननानै आं सानना लायो ओंखायनो बिसोरो रायजोखौ माबा खुंनो हायोमोन खिन्थु जोंना मा जों जेरावखि थाङा दान्दिसेनि थाखायल' सानसे साननैनि थाखायल' ओरै सानो जों दा ओंखायनो जोंनि गोसोफ्रा बेबायदिनो जोंनि धोरोम जोंनि राव हारिमु बेफोरखौ जों गोजोर भाब लानानै जुदि साननांगौब्ला मोनसे खुन्थिया गाहाय खुन्थिया बे जिनिसा थायोबा मोजां आरो गाहाय खुन्थिया माबोरै बादि जानांगौ दिनै बेखौ बिथाङा स्पिकार साहाबा बेखौ दिन्थिनाय जाबाय राजस्रिनिफ्राय गोजोर अन्थाइ लाबोनानै बे खाम्फाखौ जे खालामबाय बेथ' गोजोर जानानै थासिगोन बे बयनिबो थाखाय एगजामपोल जागोन आच्चा गिबि मन्थ्रिया गाबोन मिजिंथियो बिथांनि सायाव मिजिंथियो बिथाङाथ' गाव जेखौ गोसो बेखौसो बुंफैगोन थेवबो जों आसा खालामदों जिहेतु गोबां बर' बिजोंनि जेंनाफोर दङ औ जों खोनासंनोसै गाबोन आरो बेखौ जों दा माबायावबो रायज्लायगोन डेलिगेट मिटिङाव मा खोथाखौ जरायनाय जागोन